सेंग्राफोर खाथियाव फैनांगौ क'क्राझार उदालगुरि चिराङाव थांनांलाया क'क्राझार उदालगुरि चिराङाव थांनांलाया जोंहानि खाथिनि गामियावनोब्ला नायब्लाबो नायख'नो हायै दङ जोंहानि खाथिनि गामियावनोबा नायबाबो नायख'नो हायै दङ क'क्राझार उदालगुरि चिराङाव थांनांलाया खेबसे आखाइ खबनानै होनांगौ बयबो दे माथो जस गैथारालै बारा गोजाननि हिन्जाव लाजाया थाव खरसायानो बांद्राय थाङो नाङा आंनो गोजाननि हिन्जाव आंनो नाङा बारा गोजाननि हिन्जाव लाजाया थाव खरसायानो बांद्राय थाङो नाङा आंनो गोजाननि हिन्जाव आंनो नाङा गामि गुदिनानो मोजांसिनखा बारि खनानि मैद्रुआनोलाय भिटामिनसिन गामि गुदिनानो मोजांसिनखा बारि खनानि मैद्रुआनोलाय भिटामिनसिन क'क्राझार उदालगुरि चिराङाव थांनांलाया मालाय सिख्ला बायदि नंखाथारा आं फसायनाय सिखोलाया आइ आफायाबो फसायखागोन खेबसे न'आव देखायबोला मालाय सिख्ला बायदि नंखाथारा आं फसायनाय सिखोलाया आइ आफायाबो फसायखागोन खेबसे न'आव देखायबोला जोंहानि खाथिनि सिख्लाफोरजोंलाय रावबो हाखाया जोंहानि खाथिनि सिख्लाफोरजोंलाय रावबो हाखाया क'क्राझार उदालगुरि चिराङाव थांनांलाया जोंहानि खाथिनि सिख्लाफोरजोंलाय रावबो हाखाया जोंहानि खाथिनि सिख्लाफोरजोंलाय रावबो हाखाया ला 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 हे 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 भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।